गोथार मागि पुर्णिमा 24 फेब्रुवारि 2024खौ जोङो जारिमिनारि खालामनो थाखाय बहाय जोङो मन्दिरखौ बेखेवजेनदों। बे मन्दिरा देगला ब्रह्म जयगालया 2024 मायथाइनि अक्ट'बर दानाव जोङो जागायजेनदोंमोन आरो दिनै बे 10 बोसोरनि उनाव जों बेखौ आबुं महर होनो हादों। बहाय गोबां जोंनि देगला गामिनि न'खरफ्रोमबो न'खरनिफ्राय दान खेन्दा दङ आरो बेजों लोगोसे गावनि रुंसार जानाय बिमा बिफानि मुङाव एबा गावनि मुङाव लहानि ग्रिल होनानै गोबां दान दक्षिणा जों गामिया बानजायदों। बेजों लोगोसे रौता हालामनि माखासे गोसो गुदुं आफामोनाबो दान हरदों आरो दिनै बेवहाय जोङो साफ्रोमनिसिमबो आंनि गोरबोनि गाहामै आफादनि आफागिरि महरै साबायखर बावग्रोबाय। दा जों बेवहाय आं बेखौनो बुंगोन मुलुग सान्थिनि थाखाय जोंनो धोरोम नांगौ। जेराव सोरजिगिरि आनान गसाइया जोंखौ सोरजिदों आरो बे सोरजिनायनि मुंथियावनो जोंनो बिथांमोनहा धोरोम सिबिनायनि गेजेरजों मुलुगनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव अनलायनाय गावजों गाव मानिलायनाय आब्रुथि समाज दानाय बेखौ जों मोनफुङो धोरोम सिबिनायनि गेजेरजों। बेवहाय आं खावलायगोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो धोरोमजों लोब्बा थानानै गावनि फरायनाय समफोरखौ नाजालाङोब्ला बिथांमोना निसानिफ्राय गोजानाव थानो हायो आरो गावनि थांखिफोरखौ सुफुंलांनो हायो। जेराव जोंनि सिबिनां गुरु आफामोना जोंनो बुजायलांदों धोरोमखौ गोरबोआव लानानै जाय सुबुङा इसोरखौ सिन्थिनानै सिबिलाङो गोबां नेहाथ दुखुथियाब्लाबो बे सानसे मोजां मानसि आरो आबुं जाफुंसार दैदेनगिरि महरै गसंथानो हायो। बे मन्दिर लुफुंनायाव जों सरकारनि बिदि जों बियाखैबो आरो मोननोबो हायाखै। बिदोंमोन नाथाय जों मोनफुंनो हायाखै। असम दर्पणावबो जों मोननो हायाखै आरो गोदान मोनसे BTC सरकारनिफ्राय आलारि सोरां मोनसे जोङो बिदिनो बिनानै दोनदों। जों मोनफुङाखै दिनैसिम गासिबो गामिनि दान दक्षिणाजों बे लुफुंजोबनाय आरो बेखायनो गोजोन्थों खुलुमबाय। औ देगला गामिनि बे गोदान मन्दिरखौ पुर्नांग खालामनानै आंखौ बेखेवगिरि हिसाबै बेखेवनो होनायलाय आं बेखौनो होबाय। बुंनांगोन जे देगला गामि आफादा गावसोरनि खस्थ'नि गेजेरजों साफ्रोमबो न'खरा दान बर'नि गेजेरजों बे एसे मोजां समायना रमायना मन्दिरखौ लुफुंदों। बे माने बिराद माने बाख्नायथाव। देगला आफादा गुरुफोरनि बोसोनफोरखौ जेरै गुरु आफा शिबनारायण परमहंस आफाया बुंलांदों, गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बुंलांदों न'खर न'खर ब्रह्म मन्दिर लुनानै ला, गामि गामि मन्दिर लुनानै ला, आनसलिक मन्दिर लुनानै ला, जिल्ला मन्दिर लुनानै ला आरो मिरु आफादावबो मन्दिर लुनानै ला होननानै बोसोन होदों। बे बोसोनखौ लाखिनानै दिनैहाय देगला गामिया बोसोनखौ लाखिनानै दिनै पुर्नांग भाबै खुनु मोनसे खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो बिसोर पुर्नांग खालामबाय। मानो होनबा खस्थ' खालामब्लासो बे खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै आरो गोथाव। बे हिसाबै आफामोना दिनै पुर्नांग खालामबाय। जों देरगानाय मोन्दों, जिल्लायाबो देरगानाय मोन्दों, आनसलिकबो देरगानाय मोन्दों, गामि आफादफ्राबो देरगानाय मोन्दों, मिरु आफादफ्राबो देरगानाय मोन्दों। दा बे देगला गामिया बेबायदि मोजां समायना रमायना मन्दिर लुफुंनो हानायखौ जों बयबो गौरब आरो। बेनिखायनो आं सान्दों उननि समाव बयबो जाहाथे जोंनि गामि आफादनियानो जा, आनसलिकआनो जा, बा जिल्लायानो जा, बा मिरुआनो जा बेबायदि मोनफा मोनफा समायना रमायना मन्दिर लुनानै लानायखौ जों जिल्लानिफ्राय खावलायदों। निस्सय लासै लासैनो जाफुंगोन। दा जागासिनोबो दं। गामि गामि बेबायदिनो मन्दिर लुनाया जागासिनो दं। बे हिसाबै आरो जाबावगोन साननानै जों जिल्लानिफ्राय खावलायदों आरो जोङो मावनांगौ हाबायानो बेनो। दहाय जोंहा बाबा कामाख्या ब्रह्म आफानो बुंलांबाय धोरोम गैयाबा जेबो गैया। धोरोमनि गेजेरजों जों गासिबो समाजखौ दानो हायो, मोजां खालामनो हायो। बे हिसाबै बयबो जाहाथे गोसो होलायनानै जों मावलायलायोबा निस्सय जानो हायै बुस्थुखौ जाहोनो हायो। मावनो हायै बुस्थुखौबो असम्भबखौ जों सम्भब खालामनो हायो। बेबायदिनो जों खौसेयै जों थांबाय थायोब्ला, बे खौसेयै जों धोरोमखौ सिबिलाङोब्ला निस्सय सानसे समाव जों कालिचरन गुरुदेबनि जि सिमां बा मिजिं, बे मिजिंखौ जों बिश्व दरबाराव जों लांनो हागोन होननानै आं मिजिं थिनाय दं। सरकारनिफ्राय बिनाय असुंथाइखौथ' बारा जिहेथु जों मोनखाया, मोनोब्लाबो माने अति खममोन आरो। बे हिसाबै सरकारनाव बियाब्लासिनो जोंनो जेरै देगला गामिया जेरै खस्थ' खालामदों दान बर'नि लानानै लुफुंदों। बेबायदिनो बयबो जोङो जुदि जों खौसे जालायनानै दान बर'नि
बिनानै जुदि मन्दिरखौ लुयोब्ला बे साबसिन जानो सानो आं सानो मानो होनबा सरकारनि थाखाखौ मोननाया एसे गोब्राब सोरबा मोनो सोरबा मोना आरो बेखिनिखौ जों बयबो सानलाय हनलायनो जों लुथारनोसै जों मावथारनोसै जुदि जर होलायोबा गोसो जायोब्ला जायआबो सम्भब जायो बेथ' बिराद दानि समाव गोबां माने लाइमोनफ्रा जों नुदों सोरबा ड्राग्स जानाय सोरबा जुमाय लोंनाय सोरबा नानानथा माबायाव थानाय बेखौ जों नुगासिनो दं नाथाय जों लाइमोनफोरखौ खावलायनो लुबैदों जे लाइमोनफ्रा जुदिहे धोरोमाव जुदि नांथाबोयोब्ला धोरोम प्रति जुदि भक्ति जायोब्ला धोरोमनि गियानखौ जुदि लायोब्ला निस्सय बै थांनो नागिरनाय गाज्रि हाबायाव थांनो नागिरनाय बे हाबाफोराव बादा होयो मानो होनबा धोरोमा जाबाय मोनसे ब्रेक साइकेला जेनेखै थांब्रनो नागिरबा मटर साइकेलाव थांब्रनो नागिरबा ब्रेक हमा होमबा बे थिग बेबायदिनो धोरोमाव मोनसे ब्रेक सानफिननो हानाय माने गोसोआ फैफिनो आरो बे गाज्रि बै मोजां बै माबा होननानै सानफिननो हानाय गोहोआ फैया धोरोमाव जुदि थायोब्ला बेनिखायनो आं लाइमोनखौ खावलायदों जाहाथे बैफ्राव गोफबालासिनो जाहाथे जोङो जिहेथु समाजखौ मोजां खालामनो सानदोंब्ला समाजखौ गोग्गो खालामनो सानदोंब्ला दानि जाफुंफुनाय लाइमोनफ्रा फरायनांगौ गिदिर गिदिर मानसि जानांगौ डिग्रि लानांगौ आरो बेबायदि गाज्रि मुवा फेग्रा मुवाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना आं खावलायदों आरो